अमर सिंह ब्रह्म होननाय सासे बिथाङा गुदियाव बिथाङा फोरोंगिरिमोन। बिनि उनाव बिथाङा बिअ जादों। बिनि उनाव बिथाङा राजखान्थि हान्जा बिपिएफनि सासे सोद्रोमामोन आरो बिनि उनाव बिथाङा रिटायार जानानै दिनै गावखौनो सासे बबे जायगानिफ्राय खिलिखो गोसोआव बिथांनियाव जों मिथिया, मानोना बिथाङा मोनफ्रोमबो सोमावसारनायाव जेबो बिहोमा गैया आरो बर' माहारिनि सोमावसारनायाव बेसेबांबा जे जोंहा मुंख्लं जालांबाय, सुजित नार्जारिनिफ्राय जागायनानै बांबुरगोरा जागायनानै आरो गुबुन गुबुन दिनैहाय एनडिएफबि बिएलटि एबसुनि सोमावसारनायनि उनाव जोङो थामथि गोरोबथा बर'फोरनि जे मोनसे जाफुंसारनायाव बिथांहा जेबो बिहोमा गैया आरो बिथाङा दिनै बर'नि बेबादि गेदेरथार माखासे जाफुंसारनायनि जारिमिनारिनि जे मोनसे खोन्दोखौ लानानै बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि जेबो जर'खा गैया आरो बेखायनो दिनै जों सानो जे बिथाङा बेबादि माखासे माहारिनि दलिल बा जातीयता बा जोंनि राजखान्थियारि मोनथायनि जे दलिल मोनफा मोनफा बेखौ लानानै बिथाङा बेबादि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथाङा बेबादि मुंख्लं आरो बेबादि आन्दलनकारिफोरखौ मान सन्मान हानि खालामनायनि जेबो मोनथाय गैया आरो दिनै बिथाङा जिबादि सासे रिटायार्ड सुबुं हिसाबै बिथाङा एसे मेन्टेलि माने डिसअर्डार जाबाय नामा जों बेखौ सानो, मानोना बिथाङा बैसोबो थांबाय आरो बेखायनो बिथाङा जानला मोनला बाथ्रा बुंनानै दिनै माने बर' माहारिनि माखासे राजनितिक दिगखौ बिथाङा गुलाय गुजाय खालामनायनि नोजोरजों बेबादि बाथ्राखौ बुंदों होननानै जों सानो। मानोना बिथाङा गावजों सोर दं सोर गैया बेजों जेबो थिखना गैया आरो बिथाङा बेक्तिगत भाबे जिबादि हारियाव मा कन्ट्रिबिउसन जों जेबो मिथिया। जोंबो बिथांनि मोनसे समाव छात्रमोन, नाथाय बिथाङा हारिनि गेजेराव बेबादि माबा मोनसे बिहोमा दं जों खोनाफेराखै आरो बेखायनो बिथाङा हारिनि बेबादि गुलाय गुजाय खैसार खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो अराय जेखि जाया राहा लानांगौ जों लालांबाय थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय इन्डियानि दिनै क्रिकेट जे 2020नि वर्ल्ड काप जालांबाय, बेवहाय इन्डियाया जे देरहासार जाबाय आइजो टीमनिफ्राय, जों बेखौ गोसो गुवारै बरायो आरो मिजिंथियो जे बिथांमोना अराय इन्डियानि उइमेन एम्पावारमेन्टनि उइमेन बा आइजो माहारिनि जौगानायनि थुलुंगानि नेरसोन हिसाबै बिथांमोना बे देरहासारनायजों गासै जोंनि हिन्जावसा गेलेगिरि बिथांमोना थुलुंगानाय मोनगोन होननानै मिजिंथिदों। मानोना गेलेनायनि देरहासारनायनि गासै गियान गासै बोलो गोसो बिथांमोनहा दिनै पृथिबिनि गेजेराव दिन्थिफुंबाय आरो बेखौ नोजोर बोनानै जोंबो मिजिंथियो जोंनि बर' हिन्जावसाफ्राबो फुटबल, काबादि, गुबुन गुबुन क्रिकेट गेलेनायाव जाहाथे बिथांमोनाबो बे थुलुंगानायखौ लागोन होननानै जों मिजिंथिबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय बिथांमोननिसिम जोङो जोंनि मान आरो जोंनि हामलायथिखौ जोङो बावहरनानै बिथांमोननि देरहासारनायखौ गोसो गुवारै जों बरायबाय।